खुलुमबाय। दिनै 2 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। खरसाया बांनो हागौ, दोनथुमनायाव गोसो हो। जाफुंसारनाया गोब्राब नाजानायजों फैगोन आरो साख्रियाव सोलायनाय फैनो हागौ। मोनसे गोजाम आबुङै जायै खामानिखौ फोजोबनो हागौ। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7, गाबा गोमो। बृष राशि। हरखाबै राङारि मुलाम्फानि जाथना दं। खामानिनि जायगायाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। मोनसे गोदान खाबु जानो हागौ। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4, गाबा गोसोम। मिथुन राशि। खरसाया हरखाबै बांनो हागौ। रांखौ सांग्राङै सामलाय। खामानिनि जायगायाव गोदान जेंनाफोर नुजाथिनो हागौ। दिनैनि सानखौ सहायनाय आरो बुजिनायजों बारहो। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा गोथां। कर्कट राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन, नाथाय नाङै खरसाफोरखौ सामलायबाय था। गोदान साख्रिनि थाखाय नाजानाया मोजां जागोन। नोंथांनि रायज्लायनायनि आदबा सुबुंफोरखौ गोसो बोहोगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। सिंह राशि। रां थिसननायजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव सांग्रां जा। हाखु-दाखु खालामनाया खहा गोनां जानो हागौ। मावख'आव नोंथांनि सुबुरुनखौ बेसेन होनाय जागोन। बसआ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा दिनै जायखिजाया गोजाम आबुं जायै खामानिखौ फोजोबनो हागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा खमला गाब। कन्या राशि। मोनसे गोजाम रां थिसननाया दिनै मोजां फिथाय होनो हागौ। दिनै नोंथांनि फोथायनाया गोजौ जागोन आरो नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव मुलाम्फा जागोन। सासेया मोनसे गोदान आयदा मोननो हायो जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2, गाबा गुफुर। तुला राशि। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन, नाथाय खरसाखौ सामलायनो गोनांथि जागोन। गोब्राब नाजानाया मोजां फिथाय होगोन। गोदान बिबानफोर फैनो हागौ। सासे गोनां सुबुङा नोंथांनि जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा सना गाब। बृष राशि। नाङै खरसाफोरखौ एराय। मोनसे गोदान राङारि सानथांखि बानाय। प्रम'सन एबा बांनायनि खाबु दं। बसआ नोंथांनि खामानिजों गोजोनगोन। माखासे मोजां खौरांफोरा सानखौ जर'खा खालामगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7, गाबा गोथां। धनु राशि। गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोननायनि जाथावना दं। दिनैनि साना गोब्राब जागोन, नाथाय जाफुंसारनाया फैगोन। गोदान खाबुफोर फैनो हागौ। थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा गलाफि। मकर राशि। आयनि गोदान फुंखाफोरा गेवनो हागौ, नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गोब्राब नाजानाया दावगागोन, नाथाय गोसो हमथा। नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। कुम्भ राशि। रांनि बेलायाव साना मोजां जागोन आरो होबथानाय धोनफोर मोननो हागौ। खामानिनि मावथायाव नोंथाङा मोनसे गोदान बिबान मोननो हागौ। दिनैनि साना गोदान बिथांखिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3, गाबा गोमो गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोनांथार रांखान्थियारि थिरांथा लानांनो हागौ। नोंथाङा गोब्राब नाजानायनि आबुं मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरा नोंथांखौ मदद खालामगोन। दिनैनि साना गावखौ नायबिजिरनायनि थाखाय मोनसे मोजां सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8, गाबा सोमखोर गाब। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।